खुलुमबाय। गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि बे दैमारि बड' निउस चेनेलाव बिटिआर हालाम, भारत हादर, आसाम रायजोनि खौरांफोरखौ नोंथांमोना सानफ्रोमबो मोनबाय थानो हागोन। खौरांफोरखौ आङो सानफ्रोमबो फोसावबाय थानो नाजागोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों। नोंथांमोना रादाब फोसावनायनि सोदोबफोरखौ बुजियाबो जानो हागौ। आंनि देहाया दासान्दि लोमजानानै जोबोद गाज्रि थासारियाव दं, बिनिखायनो खौरांफोरखौ आङो फोसावजोबनो हायासै। थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। 7 अक्ट'बर खालारखालि बर'नि माहारियारि फरायसा आफाद बनसुआ उदालगुरिनि सिङाव थानाय राजीव गान्धी मिनि स्टेडियाम मनपुराव मोनसे सुबुं गौमा हाबाफारि लानाय जादोंमोन। बर'नि थामोनथा आरो बड'फानि आलादा बड'लेण्ड रायजोनि सिमांनि सार्थआव। नाथाय एसपि अफिसनिफ्राय थांनाय 5 अक्ट'बर खालारखालि एनअसि मोननायनि उनावबो 7 अक्ट'बर खालि जानो गोनां सुबुं गौमा हाबाफारिनि थाखाय उदालगुरि जिल्ला बेंगिरिया जि गनायथि होनांगौमोन बेखौ होआसै। उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरिया राजखान्थियारि बिथिङै खैसार खालामना बे गनायथिखौ होआखै आरो बेबादि खालामनाया भारतनि संबिधाननि बेरेखा खालामनाय जादों होनना बुङो मिरु बनसुनि आफादगिरि बिथां बनजित मनजिलआ। बेनिखायनो दिनै फुंबिलि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम बिटिसिखौ 12 घन्टा बन्द फोसावदों बनसु आफादा। बिथांमोना बुंनाय बादिब्ला गाबोननि सानाव रावखौबो अफिस, गला, हाथाइ बाजार खुलिनो नाङा आरो हान्थामेला बन्द खालामनो थाखाय बुंदों। सिक्किमाव जानाय जाथायफोरखौ नोंथांमोना बयबो मिन्थिखादो जानो नांगौ। बिनिनो 3 अक्ट'बर खालारखालि सिक्किमनि तिस्ता दैमानि बान्दोआ गोबां अखानि जुब जुब हाबाय थानायनि जाहोनाव दैया बांनानै बायदोंमोन आरो साहा सिक्किमनि गोबां ओनसोलफोराव लोमसावनानै दैबाना सोमजिदोंमोन। बे दैबानायावनो गोबां सुबुंफोर बुखारलांजानायजों लोगोसे भारतारि रौनिया हान्जानि सा 23 सान्थ्रिफोराबो गोमानानै दंमोन। बे सा 23 सान्थ्रिफोरनि गेजेरावनो बिटिआर हालामनिबो सासे सान्थ्रिबो दंमोन। बिथांनि मुङानो जादों मिन्टु कलिता। बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आनन्द बाजार हाटखलानि थागिबिमोन। बिथांखौ थांनाय मैयानि हाजों फबसिनजानानै थानाय थासारियाव बोखांनो हादों। दायो बिथांखौ गावनि जोनोम गामिसिम जोबथा बिदायनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। जानानै थांनाय 7 अक्ट'बर खालारखालि पेलेस्टाइन हादोरनि हामास होननाय आर्मि संगठनआ इजराइलनि फारसे 20 मिनिटनि गेजेरावनो गं 5,000 रकेट गावहरनानै इजराइलनि गंथाम नोगोरखौ थेर-बेथेर खालामदोंमोन। खमैबो सा 300 जन सुबुंफोरा थैनायजों लोगोसे सा 1,600 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। दा बेनिनो फिनजाथाय महरै इजराइल हादोरनि प्राइम मिनिस्टार बेन्जामिन नेतान्याहुआ पेलेस्टाइननि फारसे दावहा फोसावो आरो इजराइलनि एयार फर्सआ पेलेस्टाइननि गाजा पाट्टी होननाय जायगायाव एयार स्ट्राइक खालामना खमैबो पेलेस्टाइन हादोरनि सा 500नि गोबां सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे सा 2,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ जोखोम जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। बेनि अनगायैबो हामासनि 4 मावखुलि आरो गासै मोन 17 जायगाफोराव एयार स्ट्राइक खालामदों इजराइल हादोरा। मख'नो गोनांदि बे दावहायाव इजराइल हादोरनि सा 26 आर्मिफोरा थैबाय आरो पेलेस्टाइननि हादोरनि सा 300निख्रुइबो बांसिन आर्मिफोरा थैबाय होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे बे दावहायावनो हामासनि आर्मिफोरा इजराइल हादोरनि गोबां थागिबिफोरखौ हमनानै लाना थांनायखौबो नुनो मोन्दों। रायजोनि सिङाव थानाय गासैबो रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रायजोनि गासैबो सुबुंफोरा थाबैनो जायफोरा रेशन कार्ड गैया रेशन कार्ड मोननो हासिगोन आरो जाय नखरफोरा रेशन कार्ड मोनगोन थामहिनबा रेशन कार्ड दं गासैबो नखरफोरनो आसाम सोरखारा आयुष्मान कार्डबो गांफायै मोननो हासिगोन। बे गोजोनथाव बाथ्राखौ फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसे दानिया नोंथांमोना जायखिजाया सोरखारि एबा प्राइभेट देहा फाहामसालियाव सावस्रि फाहामथायनि थाखाय थाङोब्ला रेशन कार्ड एबा आयुष्मान कार्ड जायखिजाया लानानै थाङोब्लानो 5 लाख रांसिम बेसेन लायाजासे सावस्रि सिबिथाय मोननो हासिगोन आरो फैगौ 11 आरो 12 अक्ट'बर खालारखालि रायजोनि गोदान 7 लाख आइजोफोरनो अरुणोदय आसनिनि होनाय जागोन होननानैबो बुङो बिथां गिबि मन्थ्रिया।
फैबाय थानाय साननैसो उननिफ्रायनो जोंनि हादोराव रायजो नाङैनो फुजा मेला सफैगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै बर'नि माहारियारि फरायसा आफाद एबसुआ माखासे गोख्रों थांखिफोर लादों। बेफोर थांखिफोरा जादों सेथियाव बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लाहोनाय, नैथियाव समाजाव गावजों गाव अनलायनाय आरो मोनसे गोजोन खौसेथि लाबोनाय। बे खामानिफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो गोसो होबथाना खामानि मावबोदों। बेफोर गोनांथि बाथ्राफोरखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बसुमतारिया। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि आथिखाल फैबाय थानाय गासैबो फुजा मेलाफोराव समाज बेरेखा खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ, बेनि हेंथा एबसुआ गसंथेगोन होनना। बेनिखायनो जाय बिथांमोना समाजनि नोजोराव बेरेखा खामानि मावनो सानदों बिथांमोनखौ दिनैनिफ्रायनो बेनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों बिथां खनिन्द्र बसुमतारिया। बिजेपि दोलोनि थाखाय गिदिर खहा। तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए आरो आगुनि बिपिएफ दोलोनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिया मैयायो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबफिनबाय। बे बिपिएफ दोलोआव हाबनाय हाबाफारियावनो बिथां इमानुएल बसुमतारिया आथिखालनि बिटिसि सोरखारनि फारसे गोख्रों रावजों खेंफोरथि होयो। बिथाङा बुङो दि सिगांनि हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव बिटिसिआव फरेस्ट रेभिनिउ इनकामआ जोबोर मोजांमोन, नाथाय दा प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारनि रेभिनिउआ लाथिख'सो। आथिखाल प्रमद बर'नि सोरखारा बिटिसिखौ मोजाङै दैदेननो रोङाखै आरो बेखायनो बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सोरखारखौ लाबोफिननो आरो रायजो राजानि जौगानाय मोजां खामानि मावनो होननानै बिपिएफ दोलोआव हाबफिनबाय होननानै फोरमायो बिथाङा। बे हाबाफारियावनो बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि गणेश कछारियाबो गोख्रों रावजों बुङो दि फैगौ 2025 मायथाइनि उनाव बिपिएफ हान्जाया बिटिसि बिसायख'थिखौ देरहानाय लोगो लोगोनो बिटिआर मुङा गोमोरलांगोन। बिटिआर सोदोबा मोनसे काल्पनिक सोदोबसो। आथिखाल प्रमद बर' दैदेननाय सोरखारा मिसलिया सोरखारसो होननानै गोख्रों रावजों बुङो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावो दि इउपिपिएल दोलोआ सोरखार दानो हायोब्ला बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायगोन होननाबो बुंदोंमोन होननानै अजद दिखाङो बिथाङा। थांनाय सानसेनि सिगां आफगानिस्ताननि हेरात होननाय जायगायाव 6.3 मेगनिटिउडनि गोसा बांग्रि फैनायजों न' बांफोरा बायफ्लेना गोग्लैनानै फबसिन जानायजों दासिम सा 2,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो सा 1,800निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ जोखोम जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला आफगानिस्ताननि बयनिख्रुइबो गिदिरसिन नोगोर हेरातनिफ्राय 40 किल'मिटारल' गोजानमोन बांग्रि मावनायनि सेन्टारा। बेनिखायनो हेरात नोगोराव गोबां न'फोरा बायफ्लेनानै गोग्लैनाय आरो हाजोनि हाजों फबसिन जानानै सा 2,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ थैदों आरो सा 1,800निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ जोखोम जादों होनना मिन्थिनो मोन्दों। दा जोखोम जानाय सुबुंफोरखौ हेलिकप्टारनि दारैनो एयारलिफ्ट खालामनानै देहा फाहामसालिफोराव लांनानै फाहामथाय होनाय जादों। बे 6.3 मेगनिटिउडनि गोसा बांग्रिजों आफगानिस्ताननि गं 12 गामिफोरा बायफ्लेनानै सेवहांगार जाबाय होनना खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। रायजो सोरखारनि आरो मोनसे जाफुंसारनाय आदिबासि माहारिनि हाथियार लाना सोमावसारग्रा आफादा मैयायो हाथियार गथायदों आसाम सोरखारनो। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि इन्टारनेशनेल अडिट'रियामाव मैयायो आदिबासि हाथियार लाग्रा आफादनि गासै सा 1,181 केडारफोरा हाथियार गथायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला सा 1,181 केडारफोरा गासै मोनबा बिग्रायारि आफादनि। बे मोनबा आदिबासि हाथियार लाग्रा आफादफोरा जादों आदिबासि कब्रा मिलिटारि अफ आसाम, अल आदिबासि नेशनेल लिबारेशन आर्मी, बिरसा कामान्डो फर्स, आदिबासि पिपल आर्मी आरो सान्थाल टाइगार फर्स। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय गासैबो फरायसा आरो मावथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेसेन लायाजासे वाइफाइ जगायनानै होदों बिटिआर सोरखारा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थानाय गासैबो थाखो खथाफोरजों लोगोसे हिन्जावफोरनि हस्टेल आरो हौवाफोरनि हस्टेल ब्रिजिडेन्ट पइन्ट्सनि वाइफाइ फोनांजाब राहाखौ जगायनानै होयो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिथोन बायदियै आरो बिटिआरनि हाग्रा बिफाननि रांखान्थियारि अनसुंथाइजों। बे
वाइफाइ फोनांजाब राहाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां रनजित बसुमतारिया बुङो दि बे वाइफाइ फोनांजाब राहा खालामना होनाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरखौ जाहाथे सुबुं सम्पद दानायाव मदद होनो हायो बे मिजिंखौ लानानैनो 48 पइन्ट्सनि बेसेन लायाजासे वाइफाइ फोनांजाब राहा खालामना होनाय जादों आरो बे खामानिखौ मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों होननानै बिथाङा फोरमायो। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।